जोङो बेखौनो दिनै बुजिना मोनाखै दिनै सोरनि माने अन्नायाव सोरनि सिङाव थानानै बिथाङा दिनै बेबायदि एरेस्ट जानो गोनां सुबुङाबो दिनै एरेस्ट जायाखै बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा अराय समबो जोङो आसामनि रायजोपाल बिथांखौबो जोङो सोंखारिदों बिथांनि सायावबो जों अराय सम आन्दलन खालामबाय थागोन मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा आरो बेनि गेजेरजोंनो जोङो दिनै फोरमायनो लुबैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जि समावलागै लाइस्राम लादु सिंखौ जोङो एरेस्ट खालामनाय जाया बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ जोङो ताला मारिनाय जागोन बिथांखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिसिम थांनायाव जों मालाबाबो स्कप होनाय नङा बिथांखौ जों आउट खालामनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि समावलागै आन्दलन खालामनांगौ 1 मास जुदि जोङो सानफ्रोमबो आन्दलन खालामनो थाखायबो दिनै रेडि आरो बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थांखि लानाय जाबाय आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेनि सायाव मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा नैबे दिनैनि मुसुखा सावनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो दिनै जोङो गोख्रोङै फोरमायहरनाय जाबाय थारैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो गोबां सम दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहनि एगेन्स्टै जोङो आन्दलन खालामबोगासिनो दङ आरो बिथाङा सासे कराप्टेड पार्सन इलिगेल मानसि थेवबो बिथाङा दिनै जिहेतु बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बिथाङा एरेस्ट जाबाय दिनै CM भिजिलेन्स कमिटिनिफ्रायबो बिथांखौ एरेस्ट खालामनांगोन होननानै दिनै भिजिलेन्स खालामनानै थांनाय जाबाय थेवबो दिनै सोरनि चक्र सायाव दिनै बिथांखौ बेबायदि सासे कराप्टेड पार्सन सासे दायि मानसिखौ मानो एरेस्ट खालामनाय जायाखै बेनिखायनो दिनै अखमनि रायजोपाल बिथांखौ जोङो गोख्रोङै सोंखारिदों बिथांखौ जोङो बुंदों जे प्रफेसार लाइस्राम लादु सिंह जि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर बिथांखौ जि समावलागै एरेस्ट खालामा दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा मानो होनोब्ला दिनै बे बड'लेण्ड इउनिभारसिटिया बड'लेण्ड ओनसोलनि मोनसेल' इउनिभारसिटि जाय इउनिभारसिटिनि थाखाय गोबां रोजा रोजा बर'फोरा थैनि बिनिमयाव दिनै बे बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ मोननो हादों बेनिखायनो दिनै जोंनि फरायसुला बिथांमोनखौ लानानै दिनै खेला गेलेदों बेखौ मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा मानो होनोब्ला बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जि मावनाय दांनाय भाइस चेन्सेलरनि जि गाज्रि खामानि मावनाय दिनै गोबां फरायसुलिफोरा ME आव एडमिसन लानो थाखाय गुबुन इउनिभारसिटियाव एडमिसन लानो थाखाय दिनै सम मथि मार्कशिट मोनाखै सम मथि परिखाखौ खालामनो हायाखै बेनि थाखायनो दिनै बड'लेण्ड ओनसोलनि जेसेबां फरायसुला बिथांमोना दिनै खैफोदाव गोलैनो गोनां जादों मोजां इउनिभारसिटियाव एडमिसन लानो हायाखै बेनिखायनो जोङो दिनै गोख्रोङै सोंखारिगोन जोङो अराय समबो जोङो आन्दलनखौ लांबाय थागोन जि समावलागै 7 मानसि जाय बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ दिनै सालायगासिनो दङ मोनसे कमिटि हिसाबै माने बिथांमोना तेजपुर इउनिभारसिटिनि सासे बिराद गोजौ थाखोनि मानसि जेरैबायदि मिहिरकान्ति चौधुरी डक्टर मिहिरकान्ति चौधुरी BB मिश्र बेबायदिनो जोङो मा होनदों माने बिश्वरन्जन सामल बिथांमोन बायदि जे कराप्टेड पार्सन गुबुननिफ्राय फैनानै दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ सोबख'गासिनो दङ गादबगासिनो दङ इलिगेलै दिनै साख्रि होगासिनो दङ जाय इलिगेल साख्रि होनायनि थाखायनो दिनै जोंनि फरायसुलिफोरा दिनै मोजां सुखुखौ मोननो हायाखै बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ दिनै सिंनिफ्राय सिङाव लांगासिनो दङ बेनिखायनो दिनै जोङो बे प्रतिमुर्ति जि सावनाय मुसुखा सावनाय बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे मथंगा सकआव जोङो सावनाय जादों आरो मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा जि समावलागै लाइस्राम लादु सिंह आरो बे 7 मानसिखौ बे इउनिभारसिटिनिफ्राय होखारहरनाय जाया मालाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादा कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा।